खाथि खालायाव खोनाबाय थादों फैग्रोमोनानो मैदेरनि उपद्रब जागासिनो दं सान हाबनाय लोगो लोगो मैदेरा माइ बजा बुथुम माने बोथ्रादनाय जानाय माइबारि गाग्लिनाय जानाय रायजो राजाफ्रा बिराद असान्थियाव दं होननानै जों खोनाफैबाय थादों दा बेखायनो थांफिननांगौ सम मोनाबि जाबोगासिनो दं गोलाव सम आं लानो गोसो गैया मोनसे खोथा बेल' जे जायफोर फंबाय बिनानाव बिथांमोनहा दिनैहाय गासैबो बाथ्रा खोथाफोरखौ बुजिजोबनानै हमदांनो हाजोबनानै UPPL जों जाथारमारला होननानै बिथांमोनहा दिनै साफा एकदम क्लियार जाबाय आङो बिथांमोनखौ साबायखर होगोन राजनिति हान्जायाव थानानै मेगन मोसेबनानै सोरनिबा गोदै गोथाव बाथ्राखौ खोनासंनानै खामानि मावनाया थिग नङा जों जे दलाव थागोन बे दलनि नेताफोरनि स्वभाब चरित्र खोथा बाथ्रा आखल दाउल आरो बिथांमोनहा मा खामानि मावदों देशनि रायजोनि बेखौसो जों हिसाब खालामनानै बे लिडारजों थाफानानै खामानि मावनांगौ दा प्रमद बर'नि खोथा दहाय बुंबाय थादों बिराद बाथ्रा बुंबोबाय आन्दलननि खोथा बुंदों जेसे दिन सेपारेट स्टेट बड'लेण्ड मोननाय नङा आङो माने MLA जाया MP जाया मन्त्रि जाया CM जाया EM जाया गावबुराबो जाया होननानै बुंदोंमोन बेसे गिदिर बाथ्रा बियो बेसे गिदिर बाथ्रा बे बाथ्राया जे समाव बर' रायजो राजाया सेपारेट स्टेट आलादा रायजो बदलनि थाखाय जांख्रिखांनानै थैनो आंग्रिनानै दङ बे लाख बर' रायजो राजानि सोमावसारनाय बड'लेण्ड रायजोनि थाखाय थैनो आंग्रिनाय रायजो राजाफोरनि मोखाङाव गसंनानै दिनै बेबायदि एफा गिदिर बाथ्रा बुंबोनाया दिनैहाय नोंथांमोनहा रायजो मोना हादर मोना बिथाङा EM CM बायदिसिना जाया होननाय मानसिया BTC नि चिफ जानानै जे BTC आव दिनै सासन जे खालामगासिनो दं बे बेसे गिदिर थगायनाय बेसे गिदिर अपराध बेसे गिदिर क्राइम बेलाय जातिनि थाखाय बेखौ नोंथांमोना साननानै नायनाया दरकार दं आरो बेफोरखौ निस्सय बुजिबोदों बेखौ नोंथांमोना निस्सय बुजिदों हमनो हादों बे लिडारा बा बेवहाय थानाय लिडारफ्रा जातिखौ माबायदि लामाजों दैदेननो हागौ बेसेबां फोथायजाथाव बेसेबां बिश्वास खालामजाथाव बेसेबां बिसोरखौ जोङो माने आसा खालामजाथाव बेखौ नोंथांमोनहा बेनिफ्राय प्रमाण मोनदों आरो बुजिनो हादों आरो रायजो खुंनायनि उनाव जेबायदि बाथ्रा बुंबोबाय साख्रि होगोन होनदों दहाय न'खर आबो प्रमिलाया मियादि पात्ता हा होगोन होनना बुंदों दहाय खाम्फा बरगयारि बिथाङा रायखांलांदों होआखै साख्रि होआखै हा होआखै हा होनायनि दाख्लै पार्कगावआव मोनसे बिराद गिदिर मेला जालांदों माने लेन्ड मेला माबा मा होनो रिजार्भनि हाखौ मियादि पात्ता राननायनि जे मोनसे बिराद गिदिर मिटिं जालांदोंमोन पार्कगावआव 2 मास 3 मासनि सिगां गोसोआव दंना रिजार्भ ओनसोलनि आइआफा रायजो राजाफोरनो रिजार्भनि हाखौ होनायनि बे सोर खालामनायमोन मिथिगौना जेब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा BTC नि चिफ जानानै BTC खौ खुंबाय थादोंमोन खाम्फा बरगयारिया हाग्रा बिफाननि EM डिपुटि चिफ हिसाबै बिथाङा दंमोन आरो बिथांनि आमोलावनो चन्दन ब्रह्म आसामनि WPT नि मन्त्रि बिथांमोनहा ज' जानानै हाग्रा ओनसोलाव थानाय गासैबो जोंनि बे आइआफा रायजो राजाफोरनो हानि लेखा गथायनो थाखाय सरकारि भाबै जे अफिसारफोर दङ जे बिफाननि दैदेन माबाफोर दङ कर्मचारिफोर दं बिथांमोनखौ लागायजोबनानै गासैबो कागज पत्रफोरखौ हानि लेखाफोरखौ थिक थाक खालामहोखाजोबनानै दोनखाजोबबायमोन बे समावनो मा जाबाय राननांगौनि थाखायल'सैमोन समा गासैबो रेडि जाजोबबाय लेखाखौ जों राननांसिगौल'मोन हानि लेखाखौ इलेक्शननि घोषणा होबाय कर'ना बेराम फैबाय इलेक्शन जानानै थांनायनि उनाव सरकारा जोंनिया दानो मोनाखिसै बिथांमोनखौ दानो होबाय जोंनि आमोलाव कागज पत्र लेखाफोरखौ रेडि खालामनाय गासैबो बे हानि लेखाखौसो नैबे पाटगावआवहाय सरकार गोदान दानायनि खाबु मोननानै गावसिनि आमोलाव बिथांमोनहा रानफैदों बे बिथांमोन मावनाय खामानि नङा बियो बिथांमोन होनाय लेखा नङा बियो जों होनाय जों मावनाय जोंनि दिनाव खालामनाय बेखौ जों बिथांमोनहा दिनै मावगासिनो दं हाग्रामा महिलारिनि दिनाव जे खामानिखौ मावबोबाय थादोंमोन आद्रा थानाय
बा मावजोबनाय बेखेवस्लाबनो हायाखै बेबायदि खामानिफोरखौसो दिनै बिथांमोनहा मावनानै गावसोर मावनाय होननानै देखायगासिनो दं गोदानै गावसोर जेबो मावनो हायाखै रायजो राजाफ्रा बेफोरखौ नुबाय बुजिजोबबाय गासैबो सेस जाजोबबाय दा VCDC चेयारमेनफ्रा मा बुङो बे आंनि समस्थियाव माखासे VCDC चेयारमेनफोर दं बिसोरो बे आंजों थाफाग्रा सेंग्राफोरखौ सिनायो नालाय लोगो दोगो जायगानिनो मानसि बे आंजों थाफाग्रा सेंग्राफोरखौ मा बुङो मिथिगौ हाब नोंसिना MLA माने उमुक आदाया उमुक सारा बिराद स्किम लाबोबाय जोंनोबो मोनफा मोननै बिना होदोलै होनना बुङो चेयारमेनफ्रा मिथिबाय चेयारमेनफ्रा बे चेयारमेनफ्रा गभर्नमेन्टनि मानसि गभर्नमेन्टआ बिसिनि गभर्नमेन्टआ दिनैहाय स्किमखौ पाब्लिकनि गेजेराव गावसोरसो रानना होनो हानांगौ आं अपोजिसनाव थानाय MLA निफ्राय बिथांमोननि चेयारमेन मेम्बारफ्रा आंजों थाग्रा सेंग्राफोरनि सिगाङावहाय स्किम बियो आरो मा मोनसे बाथ्राबो मिथिबाय सोलिनो फैसा गैला जाहैदों गरसेबो बे MLA सारखौ बुंना होदोलै 5-10,000सो आंनि एकाउन्टआव सोना हरथोंसै बेबायदि चेयारमेन दं सोर सोर दङ आं नाम खारिनानै बुंजोबनो हायो मिथिबाय मानसिफ्रा मोनसे समाव आन्चलिक एबसुनि लिडार सोरबा माने इउनियन एबसुनि प्रेसिडेन्ट बेबायदि जाबोजोबनाय आंबो एबसुआव थाबोनाय मानसि नालाय दा बे माने बे हिसाबै बिथांमोनहा आसा खालामो आंनिफ्राय माबा मोनसे बे आंनि सेंग्राफोरखौ बिथांमोनहा बिदि बुंलाबायो दा अबस्थाया बे मानो दिनै चेयारमेन मेम्बारफ्रा फैसा बिनो गोनां जानाय अबस्थायाव जे फैदों रायजोफोरनो दिनै मा होगोन बिसोर गावसोरनो सोलिनो जेराव फैसा गैया गावसोरनो दिनै सोलिनो थाखाय मालायनाव फैसा बिनो गोनां जादों बे मानसिफ्रा दिनै आफा रायजो राजाफोरनो मा होनो हागोन गावसोर मावनोनो दिनैहाय स्किम अपोजिसननि MLA नाव बिनो गोनां जादों आंनाव बिनो गोनां जादों बे मानसिफ्रा रायजोफोरनो मा स्किम होनो हागोन नामा रायजोफोर हाया दा नै बेबायदि अबस्था दा मा खालामनांदों बे चेयारमेन मेम्बारफ्रा बे PMAY नि न'निफ्राय 5,000 10,000 15,000 बेबायदि फैसा लायै सोलिनो गोनां जादों जादोंना जायाखै रायजोफोर जाथारदों बे PMAY नि न'निफ्राय 10,000 होआबा फाइनाल बिलनि सहि होआ बिदि जादोंना जायाखै अनेक मानसिखौ बुंबाय फैसा होआबा नोंनि माने एकाउन्टआव बिलखौ आपल'ड खालामनाय जानाय नङा बिदि होनदोंना होनाखै होनदों आरो अनेकनि नामखौनो बिथांमोनहा दानना गारदों किन्तु सिन्था खालामनाङा आइफोर आफाफोर रायजो राजाफोर जेब्ला BPF नि सरकार फैफिनगोन बे BPF नि सरकार हाग्रामा महिलानि सरकार जानाय लोगो लोगो जायफोर ID दानजानाय जोंनि गरिब गुन्द्रा मानसिफोर दङ बिथांमोनहा दिनै BPF माने UPPL सरकारजों न' दानजानानै गारजादों बेबायदि मानसिफोरनो जों न' होफिननायनि बेबस्थाखौ खालामफिनजोबगोन रायजो राजाफोर दा दिनै बेफोर माखासे असत खामानिफोरखौ गरिब गुन्द्रा आफा रायजो राजाफोरनि सायाव अयनाय अयथासार खामानि मावनायखौ नुनानैनो जोंनि गेजेराव दिनैहाय बे UPPL BJP खालामग्रा मानसिफ्रा बिथांमोननि हान्जाखौ गारनानै BPF आव फैनो नागिरदों बिथांमोना बुजिबाय दिनै UPPL नि गभर्नमेन्टआ खालामदों गावसोरनि मानसिया दंफां खावो दानिया रिजार्भआव थांनानै बन लायनानै हाथायाव बन फाननानै जाग्रा गरिब गुन्द्रा सानसेयाव माइरं सेरसे बायनानै जाग्रा बे हाथाय माने रिजार्भआव बन सिनहैग्रा मानसिफोरखौ हमनानै बुनाय साइकेल सेख'नाय आरो गावथारनाय बे जादोंना जायाखै आफाफोर बेखौ बोरै मोजां मोननांगौ रायजोफ्रा बै जाहारबारि खाथियाव दाखालि सोरखौ गावथारा सोर गावथारा बेखौलाय बे गावथारजानाय मानसिया सोरमोन जोंनि बर' फिसामोन दंफां लायदों होनना बुंदों बेखौ दंफां लायदोंबा दंफां लायनाय जायगायाव गावनाया आलदामोन दस्रा जायगायाव गावबाय बोरै गावनो हाखो सोर गावखौ बेखौ गावग्राया सोरमोन बर' फिसा थारमाने सोरबा NGO आनो गावदों जाहैबाय NGO आ सोरनि दिनैनि दिनाव बे माने BTC गभर्नमेन्टजों सालायजानाय नंगौना नङा BTC गभर्नमेन्टजों सालायजानाय बे NGO नि कर्मिया जोंनि बे साधारन सासे बर' फिसाखौ बोरै गावनो हाखो बिसोर बोरै गावथारनो हाखो गावथारनाय बुथारनाय सुथारनायनि हेंथायै बाथ्रा बुंग्रा बे सरकार आरो नेताफ्रा दिनै मानो बेबायदि साधारन जोंनि एखेबारे नंथारै दायाव मानो गावथारखो बिथांमोनहा आरो बेबायदि दंफां दाननाया जुदि इसिबां दायनिगिरिब्ला बिथांमोनजों सालायजानाय बे NGO नि नेताफ्रा बे चिरां जिल्लायाव दंफां मान खावखो मानो बे ट्राकि ट्राक मानो बे ट्रेक्टरजों ट्रेक्टर मानो दंफां खावखो बिथांमोनहा
बेखौ मा खालामनांगौ दा मानो गावथारहैयाखै बेखौ बे खावग्रा मानसिफोरखौ मानो हमाखै मानो गावथारहैयाखै बेनो नामा UPPL सरकारनि नीतिया आरो बेबायदि नीतिखौ जोंनि बर' रायजो राजाया BTC बासिया आफा रायजो राजाया बोरैहाय आरोबाव मोजां मोनबावनांगौ बोरैहाय समर्थन खालामबावनांगौ बेखायनो आं खावलायदों दिनै जे फैबाय आरो जेसेबां जोंहा आरोबाव बे जायगायावहाय UPPL नि मानसिफोर दं गासैबो UPPL खौ गारनानै फैजोबदो बे UPPL जों जेबो जालिया जेबो गैलिया बेयाव जेबो गैलिया लांदां जेबो गैलिया ओंखायनो बेवहाय थानानै रायजोफ्रा समय नस्थ' खालामनाय खोथा गैया BPF हान्जायाव फै सरकारा BPF नाम जाखासिगोन आरो बेखौ नुहुरखानानै दा जाय जेरै हागौ एरै बारसोम सारा BTC ओनसोलनि आफा रायजो राजाफ्रा दिनैहाय BPF आव बारसोम फैगासिनो दं गासैबो बेवहाय बे ओनसोलनि आफा रायजो राजाफ्राबो नंखायनो BPF जोंनो बयबो फैजोबनांसिगौ आं बेखौ खावलायबाय आरो BJP आव थांनानैथ' खुनु लाब गैया एफोराबो BJP आव थांनानै खुनु लाब गैया BJP आ जोंनि नैबे ओनसोल जोंनि हारिजों जेबो सोमोन्दो गैया बेवहाय थाङोबा जोङो जोबस्रांगोन खिन्थु आरो जे सासे सानै थांदों दा बुजिनानै बेखायनो फैफिनजोबदों बिराद माने गिथाव बाथाव रायजो राजाफोर खिन्थु बेखौ मिथिना लाखा जोङो BJP नि दारै जोंनि जाति देश हारिजों थांनो हाया बिथांमोनहा जेला सरकार खालामगोन बेवहाय जोंनि बे ओनसोलनि आफा रायजो राजाफ्रा गल' नायनानै थानाङाबा गवा नायल' जेब्ला बिथांमोननि सरकार जागोन BTC आव BJP आ जुदि सरकार खुंफैनांगौब्ला बेनि खामानि मावग्रा थिकादार कन्ट्राक्टर साख्रियाला गासिबो बायह्रानिफ्राय फैजोबगोन नोंनि जायगानि सेंग्रा बेकार सेंग्रा सिख्लाफ्रा जेबो कन्ट्राक्ट थिकानि खामानि मोननाय नङा साख्रि बाख्रि मोननाय नङा BTC आ नोंथां दा सोरजिदों खिन्थु जाफैगोन सोरबाया दस्रानिफ्राय गोजाननिफ्राय फैनानै जोंनि ओनसोलखौ जों सोरनिबा आखाइ हगारना होनो हाया बेखायनो रायजोफोर दिनै जे सिद्धान्त लाबाय नोंथांमोनहा BPF आव फैनायनि बे माने बिराद मोजां मोनसे सिद्धान्त जादों आरो बेबायदिनो गोबांखौ जोङो दिनैहाय जोंनि हान्जायाव लाबोनांगौनि थाखाय नोंथांमोनहाबो बयबो दायित्व लानांगोन बुरखायनांगोन आब' प्रमिला दहाय बुंबाय बे समस्थियाव आब' प्रमिलाया नोंथांमोननि भटजोंनो मन्थ्रि जालांदों खिन्थु दिनै बे समस्थिया नैबे समस्थिया गोदान दतमा समस्थियाव थांबाय बे 26 आवसो जागोन खिन्थु 26 नि सिगां नोंथांमोनहा क'क्राझार इस्टनि नागरिक हिसाबै दंबाय थायो जेला 26 आव MLA इलेक्सन जागोन दतमानि भटार हिसाबै होमबासो नोंथांमोनहा भटखौ हैगोन बे समावसो दतमा समस्थिनि साफा साफा भटार रायजो हिसाबै बेवहाय नोंथांमोनहा गोदान MLA मोनगोन दतमानि MLA गोदान माने मा होनो गोदोनि गोजाम बे जेरैहाय क'क्राझार इस्टनि MLA मोन बेबायदि क'क्राझार इस्टनि MLA थानाय नङा बे समा दाबो गोबाव दं दा खिन्थु दासिमाव नोंथांमोना क'क्राझार इस्टनि नागरिक हिसाबै MLA हिसाबै दंथ'यो गभर्नमेन्टआ फुराना समस्थिजों दा मावबाय थादों जेसेबां खामानि दामानि जेसेबां हरदों फुराना समस्थिजों बिथांमोनहा मावबाय थादों दा बेखायनो दिनै बे क'क्राझार इस्टनि बे ओनसोलनि आफा रायजो राजाफ्रा फैगौ समाव जोङो MP इलेक्सनाव जोंहा प्रथम जागोन जिहेतु MP इलेक्सनखौनो जोङो सेमि फाइनाल हिसाबै लानानै BTC इलेक्सनखौ जों फाइनाल मोनसे एकेबारे माने मा होनो गेम फार्स्ट सेमि फाइनाला जागोन MP इलेक्सन आरो फाइनाल गेमा जागोन BTC इलेक्सन दा फाइनाल गेमखौ देरहाहैनांगौनि थाखाय फाइनाल गेलेहैनांगौनि थाखाय नैबे सेमि फाइनालखौ जों देरहानांगोन अर्थात MP इलेक्सनखौ जोङो देरहाथारनांगोन आरो दिनैनि अबस्थाया बे जे BPF आ MP इलेक्सनाव जेरैखिजाया देरहागोन आरो देरहानायनि थाखाय जोङो टटेल गासैबो बे ओनसोलनि आफा रायजो राजाफोरनि समर्थनखौ जों आदाय खालामनो हाबाय बेखायनो रायजोफ्रा साननांगौ जेबो गैया खामानि मावग्रा लिडारखौ क्षमतायाव दोननांगौ खामानि मावनो हायै लिडारखौ उदाय लिडारखौ जोगारनांगौ दिनै UPPL आ जेबो मावनो हायाखै बिथांमोनखौ जोगारफिननायनि समा फैबाय मोनसे समाव बोजबदोंमोन मावनो हागोन आसाजों बे आसाया दिनै गैला बेखायनो दिनै UPPL खौ जायगा होनायनि बाथ्रा गैला दिनै UPPL नि जायगायाव BPF हान्जाया खामानि मावग्रा हान्जा नोंथांमोनहा सिनायखानाय मिथिखानाय आरो बे हान्जाखौ दिनै बजबफिननांगौनि थाखाय मोनसे सम फैबाय बेखायनो दिनै लैहोर बयबो मोनफ्रोमबो जायगायाव बे BPF हान्जायावहाय आफा रायजो राजाफ्रा बाहागो लाफैदों जइन जाफैदों बे जायगानि रायजोफ्राबो दिनै बेखौनो मावनो थांगासिनो दं बेयो मोनसे बिराद मोजां नोंथांमोननि हाबाफारि आगान सुरनाय आरो बेनि गेजेरजोंनो जों इयुनाव देरहासार जानानै बे ओनसोलनि आफा रायजो राजाफ्रा जे मिजिं आरो सिमांखौ लानानै UPPL हान्जाजों खामानि मावफादोंमोन बे हान्जानि मावनो हायै
बे सरकारनि मावनो हायै बे सरकारनिफ्राय मोनफुङै सिमां आरो मिजिंखौ इउपि माने बिपिएफ हान्जायाव थानानै बिटिसि सरकार बै समाव बिपिएफनि दारै जेब्ला फैगोन बेखौ आबुं खालामनायनि माखासे खाबुखौ नोंथांमोनहा लाहैनांगोन आं बेखिनिखौनो खावलायनानै बयनिसिमबो गोरबो गोसो सिंनि मोजां मोननाय आरो साबायखर खुलुमनायखौ जासिनानै साफ्रोमबो गोदानै जइन जाफैनो फैनाय बिथांमोनखौ बरायनानै एसेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों।